हाबबाय दै औ हाबबाय माने बुहुद दंदों सोर दावराव जाना तलातल गहलखौ मा दं मा गैया माने बुहुद खोमसिङाव जायगा नालाय सिङाव दं ओंखायनो माने हाबबाय तलातल गहल हाबबाय बबे मा थाग्रा बुटखौलाय हा नायला गाबबायसो नै मा थानानै जारा नोंलाय सोर लोगोफोर बेयो तलातल गहर जाहैबाय नै नायदो जों बै गोजौ गाखोनोसै ओमफ्राय टिकेट लानांगौ बाव हाबनोबा सासेयाव 20 थाखा लाबाय आरोना 40 थाखा थांबाय सानैजों नै एरियाखौ नायदो आरोना आं एरियाखौ नोंसोरनो खिथानोसै बै साइडआव थांनोबो हायो नै औ जोङो हाबनानै नायनोसै जेखि गोदोनि जोंथ' मिथिगौ आरोना जारिमिनाव ससियेल साइन्सआवहाय जोङो बेफोरखौ जों नुजोबदोंमोन आरोना हो तलातल गहरा मा बुस्थु आं बावजोब्बाय खिन्थु मामोन खिन्थु दिनै नोंसोरनो आङो दिनै प्रेक्टिकेलि आं बाहाय भिजिट खालामनानै आङो नोंसोरनो खिन्थाबाय आरोना ओमफ्राय जों गाखोनोसै दा गोजौआव गोबां मानसिफोर दङ नै ओमफ्राय बेनिफ्राय रंघराव हाबगोन आङो बायखोन्दा बेबोथ' इथाजों बायनाय ओंखायनो इथाबाबो दस्रा डिजाइननि दा बे इथाया गुवारसिन गाखोबाय आङो तलातल गहराव गाखोबाय लोगोफोर औ गाखोबाय दै गैला हालानो आसोला थानोसो नागिरबाय नै आंना दार्लिंआ नै बेहाय माबा दंमोन Ê, sạch xuống mồi tay xe. साफा खालामदों आरोना गोदो राजा थाग्रा बियो राजा आहम राजा बे सिङाव गासिबो माबा दंजोबो ना अन्दर दंजोबो गोबां मानसि गोबां बे सिङाव फिसा खिरखि साइसआ मा साइसनि नायदो आं बाव दा हाबगोन हो नोंसिनो देखायगोन सिंखौ अ माय गड गाहायाव बेनो जाहैबाय तलातल गहर मिथिबायना आं दा फैबाय तलातल गहराव गोजौआव गाखोबाय दा सिङाव हाबथ'वाखै आङो बेहाय मा गुदुं दङ दाबो मिन्थिथ'आ आङो खिन्थु हाबसिगोन आङो दसे उनावहाय दा बिराद गरम आरोना ओमफ्राय मालाबाफोर फैबाय बायबा थारला आरोना माने एन्ट्रिया जाबाय मा 4थायावनो बन्द' जायो 4था जाबाथाय हाबहोआ आरोना 4थासिमल' हाबहैयो बिनि उनाव हाबनायखौ बन्द' खालामो आरोना नायदो बे सिङाव गासिबो रुम दंजोबो नैबे आं दि गोजौआव दं दा बे गोजौआव खिन्थु बेनि सिङाव फुरा रुम दंजोबो आरोना गोदो सोर राजा दंमोन बेखौथ' आं मिथिला आरोना आहम राजा ना सोरमोन मिथिया दै गोरोन्थि जानो हागौ आं बेखौ बुंखाबाय बस तारिफा माने मोजां आरोना जायगाया नै सिजोब्बाय नै सेस गैला सिजोब्बाय गासिबो सिजोब्बाय गरम गोलोमनायजोंनो ओमफ्राय आइ एम बिराद हेपि हनै सासे हालानो गाव बावनो थालांसै होनबा आंबो थांफाबावला जाहैबाय आरो गावनि गोसोसै थांफायैया थांबालानो गरमखाय गाबनोसो ओंखारबाय होनना बुंदों आरोना दा माबा मोनसे खालामजागोन बे एसे मा होनदोंलाय नोङो गाबनोसै गाबनो ओंखारबाय होनदों नामा गाबसै होनदों नामा मानो गाबनो नागिरखो मानो गाबखो ओइ मानो गाबखो आयौ सुदेर गानलाया नायनायसै लोगोफोर गाइस एकदमबारे गाबनोसो जाहैदों माने तलातल गहरनिफ्राय थांलानो तलातल गहरखौ बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय
बे सिङाव हाबनो गिजेनो गाव बुहुद दं माबा दं होननानै माने जायगाया खोमसिखोमावना बे थरथाल घरनि न' सिङाव खोमसिखोमावना जायगाया ओंखायनो बेयो हाबनो गिदों होनदों आरो गिमारदों बुहुद दङ ओरै गं गोनां बुहुद दङ मिथिबाय आइसो नालाय माबायदि आंजों हाबा जाफुंनानै जि मोजां बेरायनो ओंखारबायलै मानसिया नङाबा मा जागौमोन बुहुद जाबायमोन ना बियो बुहुद गामिसिनि बुहुद जायोमोन ना तिनसुकिया नुगौमोन ना शिबसागरनि नुगौमोन ना गोदोनि राजाफोरा माबायदि न' बानाय नुबाय ना बे जाहैबाय तलातल घरनि न' नै आं दा सिङाव दङ नोंथांमोना खोनादों गुन्द्रिनाय आङो दा सिङाव हाबनानै दङ तलातल घरनि न' सिङाव हाबनानै दङ आङो गोलोमजोब्बाय नै गलासिजोब्बाय मिथिबायना गाइस गारि सालायनानै ओरैबायदि गरम ना ओमफ्राय आं ओंखारसैलाय बुहुद थाग्राखौ नुहोखिथायनि आं नोंसिनो बोरो आंना सासेया माबा थाखोमाहैबायलै मा थाखोमाहैखो बेलाय मा थाखोमाहैखो ए मा जानांगौ ओइ आङो दा हाबगासिनो दं हाबनि सिङाव हाबगासिनो हाबदों नै जों हाबनोसै नैबे सिङाव हाबनि दे अ हाबबाय दै औ हाबबाय माने बुहुद दंदों सोर दावराव जानो होनदों आरो हाबनोसै दे Oh my god ओइ बे सिङाव मा दं मिथिला आरो मा थायो सिङाव मा थायो बांसारफोरसो दंलायोमोन नामाब्रा हो बबाव सोरावलाय ओमफ्राय जों दाना बबेजों गाखोगोन नंमारगौ जायगाया थांबाथाय ओंखारनो रोङानो जायगाया नंमारगौसो देन्जार नै खोमसिजोब गाइस जेबो नुवा ओंखायसो मानसिफ्रा होनमारदों दंमारो सोरबाहाय नै जोङो उल्था बारियावसो ओंखारनांबाय दाना मस्त'बा ओरैनो गाखोगोन जों दाना हनै नोंसोर नै सेरजों जाव दाना हो बेजों गाखोदो ओमफ्राय आं बेजों हाबबावगोन सिङाव आं हाबनोसै गाइस आं हाबबाय दे हाबबाय तलातल घर हाबबाय बबे मा थाग्रा मा माग्रा बोरै मिन्थिबावनो दे बा मोजां देवहा बेखौ नायनो गोबां मानसिफोर फैयो जाहैबाय तलातल घर हिस्ट'रिकेल प्लेस जाहैबाय बे गोदोनि हनै मालाय पिकचार सिनेमा लागासिनो दं सिकिउरिटि गार्ड थाखायो लोगोफोर ओमफ्राय मा नक्सा बेयो जेनेबा मानिनांगोन आरोखि ना नक्साफ्रा नै ओरै गाहायाव ओंखारलांजायो थारमाने थोस ओंखारलांजानाय नङालै बा मालानि समाव मा जागोन मालानि समाव बायगोन बोरै मिन्थिनांगौ दे गिलु बालुनो नै मा नक्सा बियो जेनेबा लोगोफोर नोंसोर मिथियो नामा बे नक्साया मा बियो मा मोसौ माबानि नक्सा ना मा नक्सा बिसोरो नक्साया सुवा ओंखारफिनबाय आं ओरै थांला आरोना ओरै ओंखारफिनसै नामाब्रा ओइ ओंखारजाया दरजा बन्द आसरितलै गोदोनि माबाफ्रा टेक्न'लजिफ्रा ओरैबायदि गोजान जाखाबाय नै नोंनि नक्सा डिजाइना एखेयानोखा लोगोफोर नक्सा डिजाइना एखेयानो जोङो दायो ओंखारसिगोन गोगोम जायगा आरोना जायगाया बुहुद दं नै सिङाव दंजोबो गासिबो बेयाव गासिबो दंजोबो ओमफ्राय आं गोलोमबाय नोंथांमोननो खिथाखाबाय गासिखौबो
तलातल गहलखौ मा दं मा गैया माने बुहुत खोमसिआव जायगा नालाय सिङाव अबावबा दङ ओंखायनो माने बुहुत थायो मा थायो होनना बुंदों आरो मानसिफ्रा ओमफ्राय दा बुहुत थायो होननायखाय आंबो बै मोनसे जायगायाव हाबबाय एकदमबारे खोमसिथार सिङाव फाग्ला मा जायो मा बेरो थिग गैयाना बे आरो ओमफ्राय नै ओरै खाथियाव जिरायबाय आंना हिन्जावा नै माबा जाबाय गैला सेन्सलेस बेखौ लाफा जाला दिनैनिफ्राय जेरावबो लोगोफोर ओरैनो आद्रि फैसा लस जागोन आरो अके मेंबाय दायो आं दै लोंफिननांसिगोन लोगोफोर उफ नायदो ओइ बांगाल हिन्जाव बांगालसो हिन्जाव